आंनि हिनजावनि सोमोन्दै सोरबा गेजेराव हाबनानै बाथ्रा बुंफैयोब्ला खोमायाव खेबसे होग्रो। बिखुनजोआ हाहुमाया लावदुमखौबो सिनायहैबावबाय। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरा खालामना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंहा दासान्दि मोजां नङा लोगोफोर, गगा मोननानै माथो साथो सेन्स जाजोबना दङ। मैयानिफ्रायनो एकदमबारे हब्रा हब्रा आरो लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। एसे मोजां जायगा होबाबो लाया दाउनि गियाना लोगोफोर, अबाव दैहैदो। एकदमबारे नै फुख्रिनि फारावसो दैनानै दोनदो आरो दाउआ। ओमफ्राय बेसे दैखो इखौबो नुवाखै। नै साइडआव बेरा दं नालाय बारलांबो हायाखै। ओइयावसो दैदो खनायाव। दाउ दैदो दाउ। ओइ नै खनायावनो। ओमफ्राय दिनै मोनानि अखाजों बुफ्ले जाजोब्बाय इयो दाउदैया, मोजां जानाय नंला जायाबाथाय। हा ओइयाव नायनाय इयाव नैयावसो दैदो नै लोगोफोर, बेसेबा नुयिया जागा खनायावसो दैदो। ओइ जानबाय दिनै मायाबा दैयानो बारा गोबाव जाखायाखै। जायगा होबाबो जायगाखौनो लाया। एसे मोजां जेखाइ खाना होबाय आङो, इयाव दैयो सोरबा गलांजोब्बाय खोमा बै फुख्रिखै। दैनालाय फिसा फिसाथार, एबारसो फार्स्ट दैनाय ना इयो। दाउ मासेयानो आलाय सिलाय जेराव मेराव दैयो। जागा होबाबो जागाखौनो लानो रोङा। लाबोबाय नै लोगोफोर बोराया, ओमफ्राय जानांसिगोन उपाय गैया। दिनै मोनानि अखाया सिजोब्बाय नालाय, गबाबो बे मोजां फिसा ओंखारनाय नंला, सेवगारगोनसो ओरैनो। जालाबायनोसै, लकेल दाउदै मोनजाखायाखै ओरैनो दाउ गैयिनि। मालाया मानि दावराव दावसि नै आंना लोगोफोर, जिंखाजों आलुजों बरिया टेस्टि संनोसै आरो नाजों। ना लाव फुथिखौ नै एवफ्रामना दोनखाबाय बरियाके सुन्दरिनो। ओमफ्राय नै गोदान मैगं लोगोफोर, गोदान बोथोरनि गोदान मैगं बरिया संलायनोसै नै आंहा। रोहो रोहो अरखियाव नै तिता काक्लेरजों आलुजों फ्राय बानायगासिनो दङ आङो लोगोफोर, बरियाके। दाबायदि गरम बोथोराव माने गोखा गोखैखौल' गोसोखाङोहाय नोङो लोगोफोर। ओमफ्राय नै मोनथारनोसैबो आरो, एसे स्रेम स्रेम खालामबावसिगोन आरो इखो लोगोफोर। बरिया नुखाबाय नै गोखा गोखानो। नै लोगोफोर, आंना गोखा एवनायाबो स्रेम स्रेम बरिया मोनबाय आरो नै जानोल' नांसिगौ दायो। बैसागोआथ' गाबोन सबनियानो मोनफैथारबाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्रायो फंबाय जेम्सनि हाबायाबो खाथि खाथि मोनफैथारबाय आरो। थुमथाम अखाजों बांखाजोबाबो बारहुंखा फैबाबो माने हाबाया ओरैबायसा ग्रोम ग्रोम जालांनांगोन होननानै बुंदों आरो फंबाया। इनिफ्राय आरो बुंबावदों ओरैबायसा सुथुरफोरा जेव जेव जाहैदो जाहैबाय खाथियाव, बेखौ माने एरसननो मानसिफोरा। इनिफ्राय जेबो नङा फंबाय, इफोरखौ माने न' टेनसन खालामनाङा, हाबाया थुमथाम जानांगौ इफोरबायसा आरो। इनिफ्राय आरो बिखुमजोआबो माने जोंहा गेमस्रि एक्ट्रिसनि हौवाखौहाय माने लावदुमखौहाय सिनायलायबावबायसोनो। अब्ला गासै बाथ्राखौनो माने बिखुमजोआ नागिरगासिनो दं आरो ना मा होनो लोगोफोर। आंखौबो हाबायाव इनभाइट खालामदो नालाय, आंहाबो गिलायलाङोहाय लोगोफोर बायजानो। माने हाबाया जाहाथे इसोरनि मा होनो, इसोरनि माने ओरै ओरै एरसनलायावनो बोरैबा बायफ्लांबायबा मोनजानो गोनाङाबो सेस जागोन नङा होमबा। आंनि हाबायाव आं बेफोरबायदि गानगोन नर्मेल ना बावखुंग्रियाव बेजोंनो थांनांगौ? बोरै नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आदा समायना नुदों, मोजां नुदों, बिब्दिनो गाननांगौ। जेसेबांखि अखायानो हायाथों मानो, बार फैथों, अन्थाइ फैथों, गाबोनो 10टानिफ्राय 11टासिम बावखुंग्रिनि गाहायनिफ्राय सुरु खालामगोन। सोरबाफोर आंजों थांफानोब्ला आंखौ नेनानै था, जों जमा गाखोगोन, जोङो भगबानखौ खुलुमगोन। बेनिफ्राय आं सासे हाहुमा बिखुनजो होननानै भिडिअ बाय दङ। बिखुनजोआ हाहुमाया लावदुमखौबो सिनायहैबावबाय। आं बेखौ प्रमद बर'जों नुदोंमोन। नायदोब्ला आंनि सारौत्तर दुश्मना माबायदि गिदिंदों।
मोजां मोनज्लायनायाव एक्स थाया मोजां मोनज्लायनायाव एक्स वाइ जेड थाया एक्स वाइ जेडआ सानखान्थियावसो थायो दिनै आंनि हिनजावखौ गोबाङानो बेबुखुब साननो हागौ बेखौ बोरै मोजां मोनदों बेखौ मानो मोजां मोनदों बेयाथ' एक्स दङ बेयाथ' ओरै मोजां मोननाय दंमोन बेयाथ' बेफोरबायदि दावराव जानाय मानसि आंनि हिनजावा आंनि न'खरनि बागै मोजाङै मिथिगौ आंनि बागै मोजाङै मिथिगौ आं सोर मोजाङैनो मिथिगौ जोंनि गेजेराव ओरैबायदि बाथ्रा एक्स एक्स बेखौनो आं बुंगोन आंनिखौ नङा आङो गासै मानसिफोरखौनो बुंगोन मोजां मोनलायनाय आरो हाबा जानायाव गेजेराव गोबां मानसि हाबो बै गेजेराव हाबनायनि बाथ्राखौ लायोब्लानो संसारा थेर बेथेर जायो मोजां मोनलायनाया थेर बेथेर जायो दिनै आं सोरजोंबा मोजां मोनलायदोंबा बेनि गेजेराव गोबां मानसि हाबगोन नोंनि गोसोथोनि हामथारा नोंनि बयफ्रेन्डआ हामथारा बे मा होनो हाबदों सिफायनानै होनानै मिनिनो दावराव खालामनो बेफोरबायदि गेजेराव हाबो संसार जानायाव सोरनिबा गेजेरनि बाथ्राखौ मालाबाबो खोनासंनाङा मोजां मोनलायनायावबो सोरनिबा गेजेरनि बाथ्राखौ मालाबाबो लानाङा मोजां मोनलायनायाव आरो एक्स वाइ जेड थाया सानखान्थियावसो एक्स वाइ जेडआ थायो मा एक्स एक्स गिदिर गिदिर मानसियानो रायलायदों बेयाथ' एक्स दंमोन बेयाथ' बिदि एक्समोन गिदिर गिदिर मानसियानो आं दा बै गिदिर गिदिर मानसिखौनो बुंदों जोंनि सोमोन्दै आंनि सोमोन्दै मानो सावरायबाय थानो गोनां जाखो एसेबां गिदिर गिदिर मानसि जानानै एक्स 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 उन्दैफोरा सावरायबा आलादा खोथा बै हारसा जायखौ आं बिखुनजो होनदों दिनै आं मिथिगौ आंनि हिनजावनि सोमोन्दै आंनि हिनजावनि न'खराव सोर दं बेखौ सोर फेदेरनाय बे बिमा बिफानि अननाय मोनदोंना मोनाखै बे माबायदि फरायबोनाय दिनै माबायदि फरायबोनानै बियो साक्सेस जाखो नोंसोरनि गेजेराव आंनि हिनजावनि खुगाजोंनो आं खोना होगोन बियो सोरनिबा आलो आलो अननायजों गिदिर जादों ना रावबो गैया उन्दैनिफ्रायनो मावरिया ना सोरबा मोजां न'खरनि मानसि नोंसोरनि सिगाङाव आङो आंनि हिनजावनि खुगाजोंनो खोना होगोन मानो होनोब्ला माखासे गथ'फोरा बेफोर बाथ्राखौ मोनथियोब्ला आरोबाव जज जानाय बायदि फरायनो गोसो जानाय बायदि मानसि जानो गोसो जानाय बायदि बे आल्थु फाल्थु गथ'फोरा आं देखायगोन आसरित मोनदों आं ओरैबायदि दुश्मना नागिरदों बेजों उमुगा मानो हाबा जानो नागिरदों बेयाथ' एक्स दंमोन बाथ्रायानो बिदिल' सोरखौ लाबनायदों बियो ओरैबायदि नागिरदों बे खोमाया जागायानो जालांना आं न'नि मानसिफोरखौ बुंखाजोबदों आंनि हिनजावनि सोमोन्दै सोरबा गेजेराव हाबनानै बाथ्रा बुंफैयोब्ला खोमायाव खेबसे होग्रो नों सोर होनना सों आंनि मोजां मोनलायनाय आंनि हाबा जानाया ओरै जानला मानला नङा आङो एसेबां दुश्मननि गेजेरावनो बिखाफोर दानानै हाबा जादों आंबो मिथिगौ बेसेबांबा दुश्मन दङ आरो सोरबायाथ' दावराव खालामनोबो गोसो सिङाव सानगासिनो दङ बेफोर दावराव खालामनो नागिरनायखौ आङो माबायदि होबथानांगौ आं मा दोननांगौ बेनिबो आङो तैयारिखा सोरबायदि मानसिया फैनानै आंनि न' दावराव खालामनो हागौ आं बेनिबो तैयारिखा बेनि साजाखौ आरो फिननायखौ जों माबायदि होगोन दिनै आंखौबो उन्दै उन्दै सेंग्रा गथ'फोर मोजां मोनदों फैगोन आं जायखौ लेंहरो धाम धुम मोसागोन अखायानो जा सान्दुआनो दुं बार बार थेवब्लाबो जों धाम धुम बानायगोन सोरखौबा गिनानै सोरखौबा फावसायनानै जोङो हाया दिनै बेफोरबायदियावनो दावराव जागासिनो दङ गुबुना हाबनाय गुबुननि संसाराव गुबुननि बाथ्राखौ लानानै गावनि संसारखौ सिफायना लायो मानसिफोरा गावनि मोजां मोननायखौ सिफायना लायो मोजां मोनलायनाय हाबा जानायाव गुबुननि बाथ्राखौ मालाबाबो खोनासंनाङा दिनै जों मोनथिलायगौ आंनि हिनजावा मा आं मा बेबो बेबुखुब नङा आंबो बेबुखुब नङा जोंनि गेजेराव हाबग्राया खोमायाव मोनगोन ओरैबायदि खोमायाव मोनगोन आंनि सिगाङावथ' सोरबा फंसे बुंनानै आंनि हिनजावनि सोमोन्दै होनखायो आं वार्निं होखायो आं भिडिअनि गेजेरजों आंनि न'खरनि मानसिया बाथ्रा खोनासंग'नो हाया मा रायलायो मा थायो आसरित बेबाराव खोमायाव खेबसे हो
होनना बुंखादों गासैखौबो जोंनि बागै साननो गोनां रावबो गोनांथि गैया नंगौना नङा एसेबां दुश्मन एसेबां सिं सिं दुश्मना ओरैबायदि गिदिंदों फाग्ला मोजां मोननायनि एक्स मोजां मोननायाव एक्स वाइ जेड थाया खेबसेबाव खोनासं सानखान्थियावसो एक्स वाइ जेड थायो सोरजोंबा गारलायबानो एक्स सोरजोंबा गारलायबानो एक्स मा एक्स बेलाय एक्स वाइ जेडखौ बबाव मोनो जोङो बे दुनिया ना नों बुजिनाय नङाब्ला नोंसोरनि मोजां मोननाय आरो नोंसोरनि संसारखौ सिफायजोबना होनानै मिनिगोन बे दुनियाया बेफोरबायदि दिनै आंनि बेलायाव आं मिथिबाय आंनि बेलायाव बेसेबां दुश्मन गिदिंदों बेसेबां दावराव खालामनो नागिरदों एसेबां बेबुखुब नङा जोङो सासे हारसा बुरैयाबो लावदुमखौ सिनायबोबाय बेखौ आङो प्रमद बर'जों नुदोंमोनबा बबाव आंथ' एसेबां बेबुखुब नङा बेनि बाथ्रा बुंनायखौनो आङो नंजोबगौ साननो अब्ला बेनि सिंजों सोर मा बाथ्रा खोन्थाहरगासिनो दङ अब्ला नायदो आरो आं बेखौ मानो खावुमा बुंदों मानो बिखुमजो बुंदों बे अरिजिनल डुप्लिकेट खावुमाया बिखुमजोआ आं उनाव खोन्थागोन नोंसोरनो मानि थाखाय आङो बेखौ बिखुमजो बुंदों गुबुन जाथिनि मानसिखौ दा गोबाङानो सानदों गुबुन जाथिनि मानसि हाबा खालामसिगोन नोंनियाबो बरबाद मानि थाखाय आंनि हिनजावनि न'खराव सोर दं सोर गैया सोर मिथिगौ रावबो मिथिया आंनि हिनजावनि बागै बे माबायदि देरनाय सोरजों देरनाय सोर बेखौ अनो रावबो मिथिया नाथाय बाथ्राखौ बांसावनो नागिरो अब्ला लोगोफोर जय हिन्द